जाबाय हायालै गाखोनो आयौ जाला फाग्ला बिदि हाजिरा मावनायनिफ्राय रासिनसो मेङो डेन्जार हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स गैयाबा दा जुजिखालै ससेबो आरो नाखाथि हाजो गाखोफैयोबा ना आखाइ जाग्रा दै बिदिनो थान्दा बुस्थु लाबोफायाबो बिराद खस्थ' मोनगोन नोंसोरो जोंथ' दा जेबो गैया जोंना फैबावो दासो गेजेर नांहां जादों बे जोंनि फ्रेन्ड्सफोर दं फैगासिनो गाखोथारसैलायलै आरो जों मिशनखौ साक्सेस खालामथारगोन जोंनि टारगेटखौ जों मानिया जों गाखोथारगोन नै जाबाय बे बथलाव दै सोलाय मानसिफोर लांदां जायगा मोनबाय नामा मा ओंखारबाय उफ नाखाथे जों होनखानाय दा जों गाखोथारगोन होननानै सिन्देला बेबो एसे माबाबोनाय जाबायना जोङो मेंनायखौ कन्ट्रल खालामनानै गाखोबोथारनाय जाबायना दहाय बैयाव दै पाइप दंमोनलै दै लाबोनो रोङासै मोनहां जाबाय गाइस फाइनालि जों मिशन साक्सेस खालामथारसै मोनफैथारबाय जाला मेंजोब्बाय आयौ बावखुंग्रिया जेबो नङा गाइस बिनिफ्राय बावखुंग्रियाबो जौसिन खाथिया आयौ आरो दंबावोसो मोनखवा मोनलायखाबाय खाथाफोर बादि नुहुरलाखाबायलै दुब्लि बारिखौ गोजौ र' खालि मोनफैबाय गाइस डेन्जार अ माय गड गाइस जों अख्राङावसो दं दा भारत आलदा जायगायाव फैबायना हरसिखौ आलालै दैखौ थिखोनो हाला बोरै जाखो ब्रह्मपुत्रखौ नुहुरबाय हनै आयौ ओरैनो दा गाखोनोसै दसे सम रेस्ट लानोसै मेगनजों बरिया नुयो गासिबो ना वाह हेभि बिराद गोजोननाय मोनबाय फुरा गाखोजोबनो हाथायबाय जों नायदो गाइसमोन बैफोर जायगाखौ मा होनोमोनथाय बावलाजोब्बाय खिन्थु जों गारि दोननाया बैयावहाय जों एकदम ओरै गिदिंनानैसो बै ना फिसा नुनायजोंसो ओरै गिदिंनानै फैयो बिराद गोजान फैदों माथो गुसु गुदुं हारिजों थानाय ना बियो गुदुं सोलिगासिनो दं 1 भिडिअ 7 फट' होनलायनाय खालामसै नामा आंबो
आंनि गोरबोआव नोंनि अननायल' दङ गनायना लादो नोङो आंनि अननायखौ माब्लाबाबो गारना